बेखिनिखौ बोराया सुना होजोब हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थाबाय स' आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आंखौ दिनै ओंखाम जाहोनो फैनो नागिरदों आइमोन बाबामोन माने जाहानि बिहावनि खुरमा आरो आङो आइ बाबा जायो दायो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा आंजों लोगोसे नायफालांदो लोगोफोर भिडिअखौ दानालासिनो फुल नायजोब ओरैबायदि इन्टारेस्ट जागोन जोंना दिनै लोगोफोर मावनायजों मावनाय संनायजों संनाय इन्टारेस्ट जागोन आरोना लोगोफोर स' दायो बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर जोङो दा फुङावनो जिखौ सुनानै लाग्रोबाय नै लोगोफोर दाख्लैनिफ्रायनो अखा हानाय जियानो मार बुरजा जानानै थाखादों अखा हाबाबो रानाबा मोनामोना सुनोनो मोनाखैमोन लोगोफोर थांबाय खोमा आंहा लामहैबावनांसिगोनलाय लामग्रायाबो लामनोसैलाय आंहा लामग्रा बेहा सुग्रा बेखिनिखौ बोराया सुना होजोब्बाय नै आं सुनो नागिरदोंमोन गावनो सुबाय मालाय गैला सुखांजोब्बायबो आइया फुङावनो अरदाब लिरदों मालाय आलासि फैनो नागिरदों दिनैबो फुङावनो अरदाब लिरखाजोब्बाय नै दा बोराया जि सुखांबाय अन्थाव बाथाव फुङावनो आं सुगोन होनबाय गावनो सुबाय ओमफ्राय जि सुखांबाय ओंखाम जाखांबाय स्कुलाव थांनाया लेट जालायलायबाय नै अन्थाव बाथावनो लेट जालायलायबायना स्कुलाव थांनाया नोंहा दिनै बाबाना पेपारा हनै बाबाना पेपारा बाय बाय आयै आंहा सेन्देल गाननाग्राखौ पेपारखौ गारियाव दोनलांदोंमोन बाबानि पेपार दा आलासिफ्रा सफैबाय लोगोफोर नै थालिर लाबोदों दा संनाय खावनायनि स्टार्ट जासिगोन नै जोङो आलु सबाय बिमा सायनानै लाखाजोब्बाय ओमफ्राय बेवहायो आलु ओमफ्राय टमेट' अमा बेदर संहांबाय नै लोगोफोर गोथावनो संनायजों संनाय गोजानो नै जाहा आइयानो संदों नैबे आइ ओमफ्राय बैबो आइ आलासिफ्रा बिसोरना लोगोफोर नै सफैबाय बेहा जादों ओमफ्राय बाबा आलासि दा आंहा नै दालि संगासिनो न' सिङाव ओमफ्राय ओरै फारसेजों साहा फुदुंदों लोगोफोर खनसे लोंबावसै साहा फुदुंबावबाय आङो नै लोगोफोर नै आरो दाउ बेदर संबावबाय लोगोफोर दाउ बेदर एवलायबाय दाउजों खुमब्राजों
खुमब्रायाबो नै हाखाबाय। ओरैजाय आलासि सासेया ना एवदों नै, बेबो आइ जायो। ओरै ना एवगासिनो बियो। आरो जोंहा नै आइ बिखुनजोआ ओरैजाय दाउजों खुमब्राजों संगासिनो। संनायजों संनाय लोगोफोर। खुमब्रा दाउजोंआ मोनबायबो नै लोगोफोर। दसे जिरायनोसै जोंहा दा नै ज'नो। जि थिखोग्रोनोसै दा लोगोफोर, नै जियाबो रानजोब्बाय आंना। जा रानग्लिजोबलायलायबाय आंना। आंनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर। आं भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर।